सारै खरां गोबोरलाय खासोला खरै साबो भायाबो हाखोलै सारै खरां गोबोरलाय खासोला खरै दिरि जागोयां रक्षा खरां नाजाना आशिखोलाय खरां बिनि खाखोलै खोना दिरि जागोयां रक्षा खरां नाजाना आशिखोलाय खरां बिनि खाखोलै खोना बुबाग्रा जाति हायजुलै रंजालि बिरसावै हायुं गोनांगै हायुं गोनांगै थादुरै तातं बायदि मोखां सोमै ताफुनुदि खादुरै तातं बायदि मोखां सोमै ताफुनुदि निनि आनि जातनि बागै बाहायो दफानि जाति मोचुंगै केलांगानायो निनि आनि जातनि बागै बाहायो दफानि जाति मोचुंगै केलांगानायो हाय बायदि जत बाक्साखै हान उनसिनि बिनि खानसाखै दं हाय बायदि जत बाक्साखै हान उनसिनि बिनि खानसाखै बाल बाक्सा बायदि बिनि लगि थांनाय बायदि बाल बाक्सा बायदि बिनि लगि थांनाय बायदि निनि आनि जातनि बागै बाहायो दफानि जाति मोचुंगै केलांगानायो निनि आनि जातनि बागै बाहायो दफानि जाति मोचुंगै केलांगानायो हाय बायदि जत बाक्साखै हान उनसिनि बिनि खानसाखै दं हाय बायदि जत बाक्साखै हान उनसिनि बिनि खानसाखै साबो भायाबो हाखोलै सारै खरां गोबोरलाय खासोला खरै साबो भायाबो हाखोलै सारै खरां गोबोरलाय खासोला खरै दिरि जागोयां रक्षा खरां नाजाना आशिखोलाय खरां बिनि खाखोलै खोना दिरि जागोयां रक्षा खरां नाजाना आशिखोलाय खरां बिनि खाखोलै खोना बुबाग्रा जाति हायजुलै रंजालि बिरसावै हायुं गोनांगै हायुं गोनांगै Ini kola bagan ni simi, am simi sing himlai reli ke paiga, tabu nga oro Chandra Sadhu parao sai shot paiga. Chandra Sadhu parao chini guri rok tai sela rok jottono tongthok laijak tamni himale o joyingkha bu bagrani joy, o joyingkha jonogoni joy. Jotto borok no tongthok laijak khatom laijak bu bagrani bisingti klai nai sing yok sama manani tai phanjani bisingti sing phan manani
Abni bagai jok to borong no tong thok laya klai masala ka bijay misil klalai ka au bijay misil tong klanya ni kok tai tong thunga ni to kok no tam ni male bubagra ni je thancha ni mari tei jotono thancha laika bubagra ni pharang no ya chak lai bubagra ni o joina na sigi no jotono khatung lai ja jotono tong thok lai ja bahirong kha borok ha borok bahirong kha borok to bangkha 2,500 মতো বরক খা যতন খাস রাংলাই যতন টংথকলাই যাক অর তিনি মশালাই নাই টংথকলাই নাই তাই অর চামুং রখলালাই যাক আমাহাই কেন এনজয় খলালাই টংগায়ো টংথকলাই টংগায়ো টংথকলাই দিগো হিনমা সাকা হাইপান ওয়ালাই সুগলাই গ্রিনি বিসিং তিখাই টংথকলাই নাই আমাহাই অরনি পরে গাंगाय जों पाटनि बिजय मिसिलनि अरेन्ज खलायजाक बरबो लेलाय लेजाक टंखा बंगारबो कुनु केबें मुंग्रक दा फायखा नरनि रेलि केबें मुं तो फाया पुलिस प्रशासन रो गतंग माबा borok gotongo borok no bahambai amahai kai kini rally no borok amahai kai जोंनो जरारि मानि बागै borok no bahambai मारिबो ताई लामा रगो गारि गुरा तंमानि borok डिसिप्लिन बाबे no पुलिस प्रशासन नि बिसिन दै खलायमान बागै no borok डिसिप्लिन बाबे borok सिस्टेमेटिक बाबे borok बथागलायै आगलाय amहाय थांगायो केबनि प्रॉब्लम करि आर गारि चलिफान तो प्रॉब्लम लाक ताम माले बुबाग्रा walai suglai naya bubagra hamjak mani nayo bubagra subana se phurungo hamjangna se phurungo bubagra ni walai suglai mani grei apni bagina tine ko kono walai suglai grei tai ke bungwa bugre hambai